바이바이 바이바이. उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे हांसारा गामियावहाय बे लामानि जाब्रबथायाव नैबे बे बलेर'आहाय गोलैबाय। इसोरनि अननायाव दासिम रावबो जेबो जायासै, मानसिफोरखौ रिकभार खालामनो हाबाय, रावबो जेबो जास्लाबासै। दा बे समाव नै गारिखौ दिखांगासिनो दं आरोना। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हांसारा गामिनि नैबे गेजेर लामायावहाय दा बे बलेर'खौहाय थिखांगासिनो आरोना, रावबो जेबो जास्लाबासै। एखेबारे गोलैखाबाय नै बे दैमायाव गोलैखाबाय। फाइनालि नै रिकभार खालामनो हाबाय। कारेन्टखौथ' लाबोखादो। दुखुनांथाव अबस्था गैखाला गारिया। बाइचान्स सर्ट जाबा मानसि थैजोबगौमोन। इसोरनि अननायाव रावबो जेबो जायासै आरोना।